मुस्रि खनसायराबा आं दा हिरिम्बा बड' मिडियाम एमइ स्कुलनि 7 थाखोआव फरायो। आंनि रुलुङा से। आं दिनै लांदां बारा रायन' क्लाबनि फोरोंनायाव आंबो दिनै नुजाथि फैदों। रायन' क्लाबा दिनै जोंखौ फोरोंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना अमृता बसुमतारी। आं दा 5 थाखोआव फरायो। आंनि फारिमुङा 3। जों फरायसालिनि मुङा पwरा गुदि फरायसालि। जोंनि लांदांफारा रायन' क्लाबआव फोरोंनायाव आंबो दिनै नुजाथि फैदों। आंनि मुङा थरायना फारजिता राभा। आं पwरा गुदि फरायसालियाव फरायो। आंनि फारिमुङा 1। आं 5 थाखोआव फरायो। लांदांपारा गामिनि रायन' क्लाबनि फोरोंनायाव आंबो नुजाथि फैदों। दिनैनि बे फोरोंनायनि थाखाय खुलुमबाय। सानसुमा। खुलुमबाय, आंनि मुङा मोनसे सानसुमा बसुमतारी। आं दा 5 थाखोआव फरायो। आंनि फरायसालिनि मुङा pwra गुदि फरायसालि। आंनि फारिमुङा 4। जोंनि लांदांपारा गामिनि रायन' क्लाबआव फोरोंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। खुलुमबाय। जेरै थालांदों दे। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि दङ। आं pwra गुदि फरायसालियाव फरायो। आंनि रुलुङा 5। आंबो रायन' क्लाबनि फोरोंनायाव आंबो बाहागो लादों। फोरोंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि बिकास बरदलै। आं दा pwra गुदि फरायसालि। आंनि रुलुङा 2। आंनि फरायसालिनि मुङा pwra गुदि फरायसालि। आं समायना ब्रह्म। आं 2 थाखोआव फरायो। आंनि रुलुङा 5। आंनि फरायसालिनि मुङा pwra गुदि फरायसालि। आंनि रायन' क्लाबनि आंबो नुजाथि फैदों। खुलुमबाय। आं 2 थाखोआव फरायो। मुस्रि गणेश बसुमतारी। आङो 4 थाखोआव फरायो। आंनि रुलुङा 1। आंनि फरायसालिनि मुङा pwra गुदि फरायसालि। दिनैनि लांदांपारानि रायन' क्लाबआव फोरोंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। खुलुमबाय।